दिनैथ' मोजां नांदों नैबे गगामुग धेमाजि सिलापथार जनाय बे आंनि थाखाय गोदान जायगा नङा गोदोबो फैफेरखानाय गोदोबो बे ओनसोलावनो फैनानै बर' रायजो राजाफोरजों हारि दानायनि बाथ्रा सावरायलांदोंमोन आरो बेवहाय बोरैहाय माने बे ओनसोलखौ फोजौनांगौ बेनि सोमोन्दैबो जों सावरायदोंमोन। दिनै बिटिआरनि स्पिकार हिसाबै आङो गिबि खेबनि थाखाय नैबे गगामुग बा धेमाजि जनाय बे ओनसोलाव फैदों आरो आङो बिटिआरनि स्पिकार जाखांनायनि उनाव अट'नमास काउन्सिल मिसिं अट'नमास काउन्सिलनि जि गाहाय मावख' बेवहाय फैदों CM बिथांखौ लोगो मोन्दों जोबोद मोजां नांदों आरो फैबाय थानाय समाव जों थारैनो जों एखेलोगेनो जि खामानि मावलांनाय बे खामानि मावलांनाया जोंहा जागोन। CM सारजों मा सावरायनाय जाखो? जों ओरैनो जास्ट कार्टेसि मिट मोनसे प्रथम लोगो मोनलायलायदों गिबि लोगो मोनलायलायनाय जों काउन्सिलफोरा बोरैहाय थांलायलायदों बोरैहाय सोलिलायगासिनो दोङो बेनि सोमोन्दै जोङो एसे शेयार खालामलायदों। नोंथांमोना सार धेमाजि जिल्लायाव मा धेमाजि जिल्लायाव जोङो नैबे दानसेमानि अखा हानानै जि माखासे ओनसोल दैबाना जादों बे दैबाना जानाय ओनसोलफोरखौ नायनो फैदों। इतिमধ্যे आंनि आखायाव गोग्लैदों 86टा सुपाफोर गोग्लैदों आरो बेनिनो माखासे माने मा होनना बुंदों न'खरफोरा दैजों लोमजानानै दोङो बे ओनसोलफोरखौ जोङो नायगिदिंनो थाखायनो जोङो BTC काउन्सिलनिफ्राय आं स्पिकार डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी जोंहा EM रेवरेवा नार्जिहारि आरो सासे MCLA भिजित गोरा नार्जारी जों जयै फैदों। सार जों खोनानो मोनदों कि बिटिआरआव थाबैनो 11 थाखो आरो 12 थाखोआव बर' बिजोंजों फोरोंनाय जासिगोन। बे बेलायाव सार माबाफोर बुंनो बेवहायथ' बिटिआरआवल' जानाय नङा बियो नन बिटिआरआवबो बियो जागोन कारन निउ इडुकेसन पलिसिनि गेजेरजोंसो बियो खारगोन आरो बे हिसाबै जिहेतु निउ इडुकेसन पलिसिया बेवहाय जानो थांगासिनो दोङो बे माने बिटिआर ओनसोलाव नङा नन बिटिआर ओनसोलावबो बियो जागोन आरो बेबो आंनि थाखाय गोदान नङा। गोदो 86, 87, 88 आन्दलन जानाय आगोलाव बाहाय फैबाय थायोमोन रायजोजों रायलायोमोन खौसे खालामदों जाथिखौ आन्दलन खालामदोंमोन नाथाय उनाव दुध भाग्य जथ माबा बिदिसा जायाखैमोन थेवबो दिनै जानायनि मोनसे लामायाव फैबाय आरो दिनै जों बाहाय जोंनि स्पिकार सार बिथांजों फैफानानै जों मोजां मोनफैबाय आरो बेहाय जों मिसिं अट'नमास काउन्सिलनि चिफ आरो बिथांमोननि गासिबो EMफोरजों लोगो मोनबाय आरो उनाव जों काउन्सिल हिसाबै बिथांमोनाबो काउन्सिल जोंबो काउन्सिलजों बोरै जयै लोगो लानानै थाखा फैसा स्टेटनिफ्राय लाबोनानै खामानि मावनो हायो जोंखौ रायलायदों आरो उनाव जों अफिसियेल उनाव रायलायबावगोन आरो दिनै जों फैनाया बे दैबानाजों लोमजानाय मानसिफोरखौ एसे एनै जों बोरै खालामनो हायो बेखौ जोंनि चिफ सारा जोंखौ थिनहरदों बे हिसाबै जों फैदों आरो। सार ओरैनो गोबां जोंनि जायगायाव दा बिराद अलखदाव दं रेसन रायनो मोनाखै सरकारनिफ्राय जों जेबो सुबिदाखौ मोनाखै नोंथांमोना माबाफोर बेहाय बुंनो नागिरदों नामा सार? बेखौ ओंखायनो जों दिनै नायनानै थांसै ओमफ्राय माखासेखौ जा हागौ जों नाजालांसै बोरै होलांनो हायो एसे होलांनानै ओमफ्राय जों स्टेट गभर्नमेन्टखौ रायलायनानै जों बेखौ खालामगोन आरो स्टेट गभर्नमेन्टआ निस्सय रेसपन्स होगोन मानोना स्टेट गभर्नमेन्ट गोदोनि बायदि नङा पाब्लिकनि थाखाय सिन्था खालामो स्पेसियेलि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे रोखोम नायबाय थादों बयखौबो नायगोन आरो बे जायगाखौ नायगोन जों आसा खालामदों जों बेखौ गासैबो रिपर्टखौ हैजोबगोन आरो। बहुत आनन्द अनुभव কৰিছোঁ যে বিটিআৰ সন্মানীয় স্পিকাৰ কাতিৰাম বড়ো ডাঙৰীয়া আৰু সন্মানীয় EM আমাৰ ৰেৰুৱা নাৰ্জাৰী ইয়াত আজি পদাৰ্পণ কৰিলে আমি অতি সুখী হৈছোঁ। আমি আগৰ পৰাই আমাৰ আন্দোলনৰ সময়ৰ পৰাই আমাৰ কিছু সম্পৰ্ক আছে কিন্তু আজি মানে এজন বিটিআৰৰ দায়িত্বশীল ব্যক্তি হিচাপে মুৰব্বী হিচাপে ইয়াত আহিছে আমি বহুত সুখী হৈছোঁ আৰু আমাৰ এই সম্পৰ্ক আৰু মানে শক্তিশালী হ'ব বুলি আশা ৰাখিছোঁ। স্যাৰ আপুনি কিবা ক'ব বিচাৰিছে নেকি মানে যিখিনি আমাৰ বানপানী অঞ্চল আছে? হয়, বানপানী অঞ্চলৰ খবৰ লৈছোঁ। আমাৰ যোৱাকালি আমাৰ এক্সিকিউটিভ কাউন্সিলৰ মিটিং হৈছিল ইয়াতে তাতো আমি আলোচনা কৰিছোঁ আৰু ইয়াতে আমি গোটেই খা খবৰ লৈছোঁ আৰু এডমিনিষ্ট্ৰেশ্যনৰ ফালৰ পৰা যিহেতু মিচিং অট'নমাছ কাউন্সিলত ডিজাষ্টাৰ মেনেজমেণ্ট এই হেৰিটো এতিয়াও আমাক সম্পূৰ্ণ কৰ্তৃত্ব দিয়া নাই কিন্তু আমি জানিব পৰা মতে এইটো আপোনাৰ এডমিনিষ্ট্ৰেটিভ প্ৰশাসন আমাৰ জিলা প্ৰশাসনে এইটো দায়িত্ব লৈছে আৰু আমি কৈছোঁ তেওঁলোকে যদি ফেইলৰ হয় তেতিয়াহ'লে আমি তাত সহায় কৰিবলৈ আমি প্ৰস্তুত আছোঁ আৰু তেওঁলোকক এই সম্পৰ্কে ৰিপৰ্ট দিবলৈ আমি কৈছোঁ EM সকলক বা GM সকলক আমি কৈছোঁ যে তেওঁলোকে যদি ৰিপৰ্ট দিয়ে সেইমতে আমি ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিম।